खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि आरो बे जोबथा हाबाफारियाव दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैयासो थान्दै मेल जानानै थांनाय माखासे आद्रा थानायनि गुबै जाहोनखौ बिथाङा फोरमायदि गोबां माखासे जाहोनखौ लानानै बिथाङा दिनै खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों आरो गोबाङानो गोबां सोंथि खालामदों दि मा जाहोनाव गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जायाखै बेखौ गोबां रायजो राजाफोरा गोनो गोथो खालामदोंमोन एबा गोनो गोथो जानानै दंमोन आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मोनथिनो लुबैनाय बाथ्राया बेरखांदोंमोन आरो बेखौ रोखा खालामना होदों दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा जाहोनाव मैया जानानै थांनाय थान्दै मेलाव गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जायाखै बेखौ दिनैनि जाबायदि हादरनि नखर मन्थ्रिया दिनै बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गेवलां मेल बे गेवलां मेलाव हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोननि माखासे खामानि मावनांगौ थानायखाय आरो माखासे बर' हारिनि जाबायदि फैबाय थानाय समाव एजेन्डा लादों बे एजेन्डा लानायफोरखौ सावरायनायावनो खमैबो से रिंगा जादोंमोन बेखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ आबुङै मोजाङै मेहेरगोनाङै जाफुंहोनो थाखाय माखासे साखाफारा खालामनो थाखाय समा गोरोबलायैयाव बे गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जाथ'वाखै होननानै फोरमायदों लोगोसे आरो दान मोनसेनि उनावनो बे गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दाफिननायनि बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला रायजो राजाफ्रा जाबायदि गोनो गोथो जाना दङमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गोजाम आफाद बेखौ सिमफायनानै दा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादखौ मा जाहोननि थाखाय दाफुंनाय जायासै बेखौ माबायदि गुवारै बेखेवना होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि मैया जोंहा जोबथा थान्दै मेल दङमोन गोबां माखासे एजेन्डा दंबावोमोन समनि आंखाल दिनैनि गेवलां मेलखौ आरो जोंनि मानगोनां नखर मन्थ्रिफोरखौ बरायनांगौ बे हाबाफारिखौ बारहोनांगौनि थाखाय बयबो मुखुब जानानै थानायनि उनाव प्राय जोङो एकटासिम सावरायखांनायनि उनाव जोंनि समा एसे थोस्लाबा जादों आरो जायनि थाखाय थान्दै मेलाव सावरायनायनि गेजेरजों बयनिबो मतामतनि गेजेरजों जोंनि जोबथा थान्दै मेल माखासे एजेन्डा इस्युखौ आरो लोगोसेनो दानि आथिखालनि कमिटिखौ सिफायनानै जोंनि संबिजित बायदि गोदान कमिटि दाफुंनाय बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय 1 दान जों सम लादों आरो बेखौ बयबो गनायथि होनानै मोनसे रिजोल्युसन ड्र जादों 1 मासनि गेजेराव आथिखालनि कमिटिया भट होगोन कमिटि फर्मेसन जागोन शक्तिशाली मोजां मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रीय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन आरो बयबो माहारि सिबिनाय माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय।